मोनसे गोजोनथाव खौरां बर' माहारिनि गेजेरावबो आइजोफोरा जौगाबोगासिनो दं। थिग बेबादिनो उदालगुरि नोगोराव संगिता दैमारिया गोब्राब नाजानानै गंसे संगिता इलेक्ट्रिक स्कुटिनि गंसे डिलार बेखेवनानै जिउ खुंगासिनो दं। उदालगुरि नोगोराव गलमायाव थानाय गोजाम इन्डियान अइल पेट्रल पाम्प साखाथियाव संगिता दैमारिया संगिता इलेक्ट्रिक स्कुटि डिलाराव गोदानै हाई सेगमेन्टनि स्कुटि लाबोनाय जादों होननानै फोरमायदों। आथिखालाव पेट्रलनि बेसेना बांबोनायनि जाहोनखौ नोजोर होनानै उदालगुरि नोगोराव संगिता दैमारिया रायजो राजानि थाखाय खाबु खालामनानै होदों। सोरबाफोर गोसो गुदुं सुबुंफोरा इलेक्ट्रिक स्कुटि आरो हाई सेगमेन्ट बायनो हागोन। बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे उदालगुरि टाउनावहाय जों दायो दंफैयो नैबे पुराना पेट्रल पाम्प नैबे गलमायावहाय मोनसे जोंहा संगिता मटर्स दङ। स' दिनै जों बेयाव फैनानै बिथांमोना दिनै फोरमायबाय बे बिथांमोना दिनै बेयाव आरो गोदान इलेक्ट्रिक स्कुटि बे बिथांमोना लाबोदों होनना बुंदों। दा बै बिथांमोना बेखौनो फोरमायदों। दा बिथांमोना दा बेयाव मोननै रोखोमनि बेयाव इलेक्ट्रिक स्कुटि दं होनना बिथांमोना फोरमायदों। ल' सेगमेन्ट एन्ड हाई सेगमेन्ट होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेनि बेलायाव जों मिथिनो लादों बे बिथांमोन जोंनि डिलारनि नामा जाबाय संगिता मटर्स। ओमफ्राय जों मोननै भेराइटि कम्पानिनि दोङो अकाया इलेक्ट्रिक भेहिकेल प्लास पिनाकि आरो पिनाकियाव जायफ्रा पिनाकि ल' सेगमेन्टनि लानो गोसो दोङो बे पिनाकिया माबा डाइरेक्टलि 5000 जों अफ होनाय जादों आरो पिनाकिखौ। दाहालागि जोंनियाव मोननै भेराइटि जेरै दङ ल' सेगमेन्ट आरो हाई सेगमेन्ट। जे ल' सेगमेन्टआव बिदि EMI फेसिलिटि थायामोन, नाथाय दायो जे हाई सेगमेन्ट बे हाई सेगमेन्टआव EMI फेसिलिटि दङ। नोंथांमोना बेखौ सुबिदाखौ लानो हागोन, फाइनान्सनि सुबिदा नोंथांमोना लानो हागोन। आरो जोंहा बे इलेक्ट्रिक भेहिकेलाव बेनिफिटआ बेनो जे खनसे बायनायनि उनाव जेबो बिदि खरस गैया, मेनटेनेन्स फ्रि। जायफोरा कास्टमार लांदों बिथांमोननियाव बिथांमोननिफ्राय जों बिदि जेबो माबा मोनाखै, मेनटेनेन्स जों जेबो खालामनो मोनाखै। खारन बे मेनटेनेन्स फ्रि आरो पलिउसन फ्रि। नोंथांमोना पलिउसननि मोनसे कन्ट्रिबिउसन जागोन, इनभाइरनमेन्ट कन्ट्रिबिउसन नोंथांमोना खालामनाय जागोन। आरो जोंहा दायो जेरै EMI फेसिलिटि दोङो आरो लोगोसे बेजों लोगोसे जों जिहेतु जोंहा ख्रिस्टमास फैबाय थादों, जोंनि कम्पानिनिफ्राय जों बिदि अफारखौ मोनाखै, नाथाय जोंनि डिलारनिफ्राय जों बेखौ अफारखौ होदों। जों 1500 जों डिसकाउन्ट बे अफारखौ नोंथांमोननि थाखाय जों होनाय जादों। आरो ल' सेगमेन्ट आरो हाई सेगमेन्ट बिदि डिफारेन्सआ बेनो जे जायफ्रा ल' सेगमेन्ट लागोन बे स्कुल कलेज थांनायनि थाखाय स्टुडेन्टफोरनि थाखाय आन्डार 18नि थाखाय मोजां। खारन बेयाव रेजिस्ट्रेसन थाया आरो बिदि माबा ड्राइभिंबो नाङा, ड्राइभिं प्रयजन जाया आरो ल' सेगमेन्टआव स्टुडेन्टफोरनि थाखाय जोबोद मोजां। आरो हाई सेगमेन्टआव नोंहा बिदि माबाया दोङो 75 टप स्पिड थायो आरो बिनि उनाव माइलेजआ होगोन प्राय 140 to 160 किल'मिटार पार चार्जिं। ओरैनो बेखौ चार्ज होनोब्ला बेसेबांसो कनजाम्पसन इलेक्ट्रिसिटि बिल थाङो? इलेक्ट्रिसिटि बिल होनना बुङोब्ला फुल चार्जआव प्राय नों जास्ट मेक्सिमाम 20 रुपिस थांगोन आरो बे 20 रुपिसाव नों 140 माइलेज नों मोनगोन स्पिडाव। खारन पेट्रलखौ सलायबा 100 रुपिसनि पेट्रलावसो नोंहा 50 किल'मिटार बिदि होगोन आरो। खारन बेयावबो बेनिफिट दोङो। आरो जोंनि कम्पानिनि आन्दाराव बे 3 इयार्स वारेन्टि थागोन, जे 3 इयार्स मटर बेटारि जोंनि कम्पानिनि आखायावनो थागोन आरो 3 इयार्सआ। ओरैनो बियो फुल चार्ज जानो थाखाय बेसेबां बिनि खै घन्टासो टाइम लायो बेखौ? फुल चार्ज जानो गोनां बियो प्राय 4 घन्टा to 5 घन्टा, मेक्सिमाम 5 आवार्स बिदि। दा नोंथांमोना बेयाव गोबां डिसकाउन्टनि बाथ्रा बुंबाय। दा बेजों लोगोसे नोंथांमोननि नैबे पिनाकि मटर्सआवहाय संगिता मटर्सआव डाउन पेमेन्टआ बेसेबां स्टार्टेड जायो बेयाव? डाउन पेमेन्टआ जा बेयाव इलेक्ट्रिकखाय बेटारिनिखाय प्राय माबाया फाइनान्सआ अनलि फर 2 इयार्स थायो आरो बे 2 इयार्सआव नों मिनिमाम 30,000 नांगोन आरो फाइनान्सआव, बिनि खमाव जाया। 30,000नि एसे गोजौ होनो हायोबालाय मोजां आरो, खिन्थु 30,000 फोरनिफ्राय जों माबानाय जायो। दा नोंथांमोननि जिबायदि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बे मार्केट लेभेलाव लाना फानफैबाय, दा गोबां नोंथांमोननि बेनि सायावहाय खैथासो गारि ओंखारलांगोन दासिमहालागै? जागायजेननायनिफ्राय ओरैनो दाहालागिथ' प्राय जों more than 35 बिदि भेहिकेल दायो जों बारहोनाय जाबाय आरो कास्टमारफोरनि आखायाव। दा नोंथांमोननि बे स्कुटि इलेक्ट्रिक स्कुटिया इनकेस माबाफोर मोनसे जायोब्ला बिनि बनायनाय थेनाय जे बनायनाय सार्भिसिं सब माबा जोंनियावनो थाजोबगोन।
आरो खारन जों वारेन्टिबो होखादों 3 इयार्स बे 3 इयार्स जोंनि आखायावनो थागोन वारेन्टि आरो बिनि उनाव पार्ट्सफोर नांगौ जायो माबाफोर गाज्रि जायो जोंनियाव फैबानो जों बेखौ फाहामना होनाय जागोन आरो मेकानिकेल फेसिलिटिबो जोंनियावनो दंखायो